गोजोनथाव खौरां हाग्रामा महिलारिनि मददआव भारत-भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि फरायसाफोरनि थाखाय चिरां जिल्ला भारत-भुटान सिमना हाथिसारनिफ्राय फरायसाफोरनो 50% रांनि रेहायाव फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामनो गंनै बासनि सुबिदा बेखेवना होयो बिटिसि सोरखारनिफ्राय। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमना हाथिसारनिफ्राय गोबां फरायसाफोरा फरायसालिमाफोराव थांलाय फैलाय खालामनो गोबां जेंना जायो। थांलाय फैलाय खालामनो नांगौबायदि गारि मटर गैयिनि थाखाय, बेनिखायनो दिनै हान्थिनो सुबिदा जानायनि थाखाय 50% रेहाय गारि भारायाव हाग्रामा महिलारिनि मददआव गंनै बास दैथायहरनायखौ बेखेवो एमएलए खाम्फा बरगयारी, एमएलए जेम्स बसुमतारी, सुकुरसिं मोसाहारि, नन्दलाल मगर, गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजानि नुजाथियाव हाथिसारनिफ्राय काजलगावसिम गंसे बेंटलजों आरो गंसेखौ रुनिखाथाजों जायजों गोबां फरायसा आरो रायजो राजाफोरा सुबिदा मोननो थांगासिनो दङ। सान्तिपुर, खुंग्रिं आरो थाइखाजरा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोरिब मानसिफोर आरो खाथियाव कलेज गैया। ओंखायनो दादगारिनिफ्राय बिसोरो थांनानै फरायहैनांगौ जायो बेंटलाव आरो काजलगावआव, आरो लजिं थानो थाखाय जायगा गैया। बेनिखायनो रायजो राजाफ्रा जाहा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय हरदोंमोन कि जोंनि फरायसाफोरनि थाखाय बास हरनो हायोब्ला जोबोद मोजां जागौ होननाय खावलायदोंमोन। आरो बे खावलायनाय लेखाया जाहा मानव गेदेर हाग्रामा महिलारिया गंनै बास दादगारियाव बायनानै हरदों आरो बे गंनै बासखौनो दिनै जोङो बेखेवनानै होदों। गाबोननिफ्राय बे बासआ सालायजेननाय जागोन। दादगारिनिफ्राय रानिखाथानिफ्राय काजलगाव UN ब्रह्म कलेजसिम बे बासआ थांगोन गंसे, आरो गंसेया दादगारिनिफ्राय बेंटल कलेजनिफ्राय आरोबाव काजलगाव UN ब्रह्म माबासिम कलेजसिम थांगोन। बे गंनै बासखौ दिनै बेखेवबाय। भारा हिसाबै जोङो 50% सात्र साथ्रिनिफ्राय 50%ल' लागोन आरो बेजोंनो बे बास गंनै सालायनायखौ मेनेज खालामनाय जागोन। बेनिफ्राय जिरायनाय समावहाय सोरबा जुदि रायजो राजाफ्राबो गाखोफायोब्ला अब्ला जि समसिम फरायसाफोर दङ बे समसिम सिट थोआखैब्ला रायजो राजाफ्रा सिटखौ फरायसाफोरनो जिरायनो सुबिदा होनांगौ प्रथमाव, आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आगसिथिं, हौवासाफोरनि थाखाय आगदाथिं सिट होनाय जागोन। बेखौनो जों सावरायलायदों। लोगोसे सानदों नामा फैगौ 16 थारिखआव सान्तिपुराव 30 बेडेड हस्पिटाल बेनि फाउन्डेसन खालामनाय जागोन। मानव गेदेर EM हेल्थ देरहासात बसुमतारिया गावनो फैनानै बे फाउन्डेसनखौ खालामनायनि खोथा जानानै दं। रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादों आरो फैगौ 16 थारिखआव बयबो रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दादगारि हिसाबै बेवहाय भुटानाव जेरैबायदि माइन्डफुल सिटि डेभेलप खालामनो नागिरदों, बेजों सम्पर्क लाखिनानै बे ओनसोलाव बर्डार एरियायाव बोरै टुरिजम डेभेलप खालामनो हागोन आरो हेल्थ सेक्टराव बोरैहाय साबसिन बारायनो हागोन, ओनसोलनि गथ' गथायफोरखौ बोरैहाय बांसिन मोजां शिक्षा होनो हागोन, बेनि बेबस्थाखौ लानाय जागोन। बेसेबाङाव देरहागोनखौ दानो बुंथ'नो हाया, नाथाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव गोबांथार UPPLआव खामानि मावनाय फुराना आरो गोदान जोङो ओंखारबोनानै BPFआव फैफिनदों आरो बे हिसाबै गोबां जोंजों थाफानाय रायजो राजाफ्रा जोंजों फैफादों। बे हिसाबै फैगौ MLA इलेक्सनाव BPF दोलोनि बिजाथिया जिकुनु मुहूर्तआव जिकुनु सिटुएसनाव गोबां भट लानानै देरहागोन।